बक्स बोग्रा जादो आं केमेरामेन जानोसै उफाय गैया ओंखामा बिजों जानांसिगोन सानबाय आङो खामानि फंसे खोथा बुंनो बिथांखौ सापर्ट खालामै आं बिथांनि फेसबुक पेजनि नामखौ स्क्रिनाव लिरना होदों नोंथांमोना बाव थांनानै सार्च खालामना बिथांखौ फल' खालामहैबानो जाबाय आरो ना लोगोफोर बिथाङा फल' बेक हरफिनगोन जेब्ला नोंथांमोना फल' खालामहैबानो जाबाय फल' बेक हरफिनगोन दा फल' बेक हरफिनगोन बिथाङा नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय बिदि हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय नोंथांनो आं दिनै मोनसे माबा देखायनो नागिरदों आरो ना लोगोफोर हिन्जावा दिनै रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों बे रिल्स भिडिअ बानायनायखौनो नोंथांनो एसे देखायनोसै ओमफ्राय नोंथांनो भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंना आइया हंलेलि नायला गन्थ'ना गोबार गन्थ'बायना दा बिहामजो मोसानायखौ नायबाय थागोन बे बैहाय जिरायनानै जायगायाथ' बैहायनो नालाय जोंना थाहैखाबाय मालाय एडभान्स ओमफ्राय नोंथांमोना ब्लग भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा आंहाथ' केमेरामेनसो आरोना नोंथांनो एसे ब्लग भिडिअ मानो ब्लग भिडिअ डाइरेक्टथ' आं मोसानायखौ डाइरेक्ट खेबनानै देखायना होनो हानाय नङा नैबे मबाइलजोंनो रिल्स भिडिअखौ खेबगोन नालाय ओंखायनो नोंथांनो बे रिल्स भिडिअखौ नोंथांनो एसे देखायना होगोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन दाहाय दा जों रिल्स भिडिअ बानायनो थाखाय रेडि जागासिनो दं नै फिसायाबो दासो उन्दुनानै सिखारदोंमोन हेलौ नर हाय नट दासो उन्दुना सिखारदों बिमा देलायगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा लोगोफोर थौदो नायलांबाय थादो माबादि मोसायो आंना हिन्जावा ओमफ्राय आं मोसानायबो दं मैयाहाय बेखौबो आं नोंथांनो होनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय मैया मोसादों आरो ओमफ्राय बेखौ फेसबुकाव अलरेडि आपल'ड होबाय खिन्थु नोंथांमोना आं नैबे इउटुबाव होदोंमोन नोंथांमोना नायगोन ना नायाखै मिथिला खिन्थु नैबे भिडिअनि गेजेरजों एसे होना होगोन आङो नोंथांमोना नायफानो हागोन ओमफ्राय दिनैनिखौबो होनो हागोन आरो ना नायबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ हाजार शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर दा फिसालाबो होनसै बक्सखौ नै हिन्जावा एकदम आर'नाइ थार'नाइ एकदम बेकग्राउन्डआव होगोन बेखौ आर'नाइफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबायदि मोसायो एक्ट्रिस जानो हांबाय थादों सिबाया थाब हाबा जाग्रोनानै आफसास जादोंनो दा रिल्स मोसा जाहोनो नागिरबाय आंखौ औ नै सासे जिरायखायोना बिहामजो मोसानायखौ नायग्राया जिरायनानै दंखायो नुहुरबाय खावथं थं नायबाय थागोन ओमफ्राय नै सासे दे बो बक्स होग्राया नै उफाय गैया फिदो ओंखामा बिजों नङाबा मोनजानाय नंला आबा जोंहा बिमा मोसानायजों नङाबा नों बक्स बोग्रा जादो आं केमेरामेन जानोसै उफाय गैया ओंखामा बिजों जानांसिगोन सानबाय आङो खामानिथ' गैखाला नालाय नै बक्सआबो थौ बोथारदो थौलै आबा बेजोंनो नङाबा ओंखाम मोनजाला जोंहा थौ बोदो मा फैबाव मामिया मोसा जाहोसिगोननो थौ बायगोन बोरै जाखो बोथारदो थौ बोथारा बोलो हाला दे मा गानखौ दे सावना फुलायबायथ' होननानै मा गानखौ मोसानो नागिरदों होनायनाय एसे औ गानाखौ मोसानो ओमफ्राय आर'नाइखौ दा बिदि होबाय दा बिथाङा नैबावनो मोसासिगोन जायगाया बेनो जायो जोंना लकेलानो ओमफ्राय आं दा बिथाङा मोसाग्रोनोनो आं बे मबाइलजोंनो रिल्सखौबो बानायनांगौ नालाय मबाइला गंथाम गंब्रै गैया ओमफ्राय आं दा नैबे रिल्सखौ बेनिखौ खेबना होग्रोनो ओमफ्राय नोंथांमोननो आं बेनि बे भिडिअनि गेजेरजोंनो बिथांनि मोसानायखौ होना होगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय मोजां मोनोबा कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर नै फिसा हौवाबो दे थाब थायो दे गानबाय ओमफ्राय नै दा गान बासिबावगासिनो दं मोननै बानायखांबाय आरो मोननै दसेयावनो मोननै जाबायना बाब्रो मोननै मोसाखांबाय नों मानो मोसायाखै ओमफ्राय मोसालाय बिमाजों मोसाफानो नागिरगासिनो गावहाबो मेंख्लख्लनो नावलाय दा गान नासिगासिनो आरो मोननै जाखाबाय आरो जानायाथ' अलरेडि नों मानो मोसायाखै ओमफ्राय लोगोफोर रिल्स भिडिअ'थ' बानायखांबाय ओमफ्राय बानायनानै नै हिन्जावा ड्रेस गानस्लायखांबाय माला ड्रेस गाननानै ओमफ्राय दा नै फिसालाया गेलेगासिनो बक्सजों दे माबा बुंगोन नामा आबा नोङो माबा बुंगोन नामा नों दे माबा बुंगोन नामा दे बुंहरद'
भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो मोजां होनब्रा मोजां होद होनफेरैखाय लाजियो मा होनो Apa nggak? Ma, nanti kilin aja cuma telap. बायबाथाय बुजाबाय नोङो आंजों Ya sana, boleh guys. सेन्देला नायाबाय नै सेन्देला Sendela, dan jar, ufai gaya sibaya, sendel gizi kan nang guna sekali. Guna aku bang panah dengan nakli. बायनानै होनो Dan jar. नोंसोरबो सापर्ट खालामा नालाय थाबखौनो नोंसोर सापर्ट खालामबासो थाइसे थाइनै खामायनो हागोन नालाय नोंसोर थाइसे थाइनै हरबासो सेन्देल गोदान बायना होनो अयनाय जाबायना Sendela nih. Termane ibu busua, guna gaya bat tolong ulang biang, nih gua holong aja nih. Siapa sampai dah, nih guna pampuno juara ada be. Kami ya, nih sendela jualan sini tuh. Gila, bicara kan ini musa bayi. Taste ini menggubah. Nih. Kami au fagya, biji kumpulan apa? Nih fagya nih. Ompray video bara kalau mana lah, nengkamna ompray video isi kena nengkamna naik banyak yang video ni sekarang kena kabai nengkamna naik deh. Ompray video bara kalau mana lagu video moja mana like share subscribe ompray 1 minute ang fungsi kata bung nih bitangku support kalamai ang bitangni Facebook page ni namku screen awal lena hadeng nengkamna botang nai search kalamna bitangku follow kalamai bon jabai arena lagu bitanga follow back option kan di belah nengkamna follow kalamai bon jabai follow back option kan dah follow back option bitanga nengkamna follow kalaman jabai ompray video moja moja like share subscribe kalam tabai logo next video bye bye